गाननानै लांथिलाङा आरो लोगोसेयावनो जोंहा लामानि बाथ्रा दं लामायाव थांलाय फैलाय मानसिया जाहाथे खस्थ' मोना जों गावबा गाव सिरिबाङै खोलाजों मोनसे मोननै लाइनजों सिरिबाङै थोंजोङै थाबायलाङो जाहाथे लामाजों फैनाय थांनाय मानसिफोरखौ असुबिदा होआ थाबायलांनायाव जाहाथे आलाय सिलाय जाया सौग्राव सौसि जाया खोब डिसिप्लिनै लासै लासै थाबायलाङो आं बेखौ खावलायखाबाय दा बाथौ साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बिथाङा फंनैसो बुंनानै बे हाबाफारिखौ दैदेनलांदो दैखो दोन Bahay Afasyan Matara Bungari Brekta Nay Afasyan Batu जा दिनै नैथि फोरबो गोथार मंगलबार सान बे नैथि फोरबो गोथार मंगलबार सानखौ लोगोसेयाव लानानै दिनै आंनो बारग' देउरि हिसाबै गोदो सदरजा बिया बाबुनि देउरि जानानै दिनै आं हयथ' बे गामिखौ दिनै हयथ' हानजा सुरनायाव दैदेनगोन होननानै आंनि मोदोमाव बिबानखौ होदों जेला आङो दा लाखै लाखै समनि लोगोसेयाव आङो आगान सुरनो हमबाय हानजाफोरखौ लानानै बेहायनो आफासर जा मोजाङै मोजां दिनै जोंनि नैबे धोरोम फालिनायाव जाहाथे आफासर मोजां लामाजों जोंखौ बोसोन होनो आङो बेखायनो आङो नै सुंद' बिबुंथि फोजोबनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ आङो लानाय जाबाय दै हाबाफारियाव बिथां गुवारिनिसिम साबायखर थाबाय दा जोङो नै नोंथांमोना नैथि मंगलबारखौ खैदिननि हाबाफारि लानानै खालामनाय जादों? जोङो दिनै सानसेनि हाबाफारि बेनिफ्राय जोंहा बायदि जोबथायालागि जों बाथौआ थांना थानाय लागि जोङो नैथि मंगलबारखौ जोङो फालिबाय थादों। नोंथांमोना दिनै माबाफोर हाबाफारि लादों नामा? हाबाफारिया जोंहा गोदै गोदै मानसिफोरखौ धोरोमनि बेलायाव बिदि लाखिनो थाखाय जोङो गोरों गोरा मानसिफोर एसे साबो बेहाय बिथांमोना मा बिदिखौ लाखिलाङो आरो लोगोसे जोंहा एसे हानजाबो लाबोदों बिथांमोनाबो दा मोसानानै दिन्थिदों जोङो अराय सम बिदि धोरोमखौ जों बावना थाना फैसा थांसो अराय सम इयुनाव जोंनि बेफोरबो बेबायदिनो जाहाथे फालिलांनो हायो जों नियमफोरखौ गालांनो हायो इयुनाव जोंनि फिसा फिसौफ्राबो बिदि Sabut.